आंनि नामा गकुल बसुमतारी आं नोरियापारा गामि रेभिनिउ भिलेजनि गावबुरा माने बावैसो सिगां राजनितिक हान्जानि लिडारफोरा जोंनिफ्राय गावबुराफोरनिफ्राय सहि लांफैनानै जोंनि खोला बिजनि खयजनमान गावबुराफोर दंमोन बे गावबुराफोरनिफ्राय सहि लांनानै बिसोर राजनिति गेलेहैदों बेखौ जों मोजां मोनाखै आरो बेफोरो आं बेफोरखौ मोजां मोना आरो जोंनि गावबुरा मानसिया जों बेफोरखौ खालामनायाबो बे जोंनि अनुचित जों बेवहाय लिप्त थानो हाया मानोना जोङो गामिनिसो गावबुरा गामियाव अनेकथा पार्टिनि मानसिफोर थायो जों बिसोरजों बयजोंबो गोरोबनानै थानो गोनां जायो बयनिबो खामानि मावनो गोनां जायो ओमफ्राय जाय पार्टियानो जाय सरकार सालायगोन बे सरकारनिनो जोङो बिसोरजों थाफानानै हेफाजाब होनानै जों बिसोरजों मावनांगौआ बे जोंनि कर्तब्य बियो दा जों मिथिनो मोन्दों जोंनि सहि लांनानै किसुमान बिटिआर एकर्डनि खामानियावसो बिसोर केस होहैलायदों होननानै हाइकर्टआव होहैना सुप्रिम कर्टआव हरदों आं मिथिया खिन्थु केस गेलेहैदों एगेन्स्ट पार्टिनि मानसिफोरा खिन्थु जों बेखौ खोनानानै दा मोजां मोनाखै जों सह्य खालामनो हायाखै बेबायदि इनाय हाबाखौ जाहाथे बिसोर बिथांमोना जोंखौ लानानै दा मावथों जों बेखौ हकिनो हरो थारमाने जोङो खुनु पार्टिजोंनो बेबायदि राजनिति गेलेनायखौ जों मोजां मोनखाया जों निउट्रेलनिसो मानसि सब समय जोङो गावबुराफोरा निउट्रेलाव थानांगौ आरो निउट्रेलाव दंखायोबो जोङो खिन्थु बिसोरो थगाय थसि खालामनानैसो जोंखौ बेराय लानानै थांफैदों जों बेखौ मोजां मोनाखै दा बाथ्राया बेनो बेबायदि जुदि जालायदोंब्ला बिसोर खालामहैदोंब्ला जों बेखौ मुगैहरो आरो बेयो जोंखौ जोङो जाहाथे बिनिफ्राय उइद्र' खालामजायो जोंनि माबाफोरा जों केस होदोंबा जोंखौ लानानै केस गेलेदोंबा जों बेखौ उइद्र' खालामनांगौ जोंनि नाम माखासेया मेथाइ उइद्र' जाजोबनांगौ जों खयजनमान मानसि दङ खोला बिजनियाव बे माखासेया उइद्र' जानायखौ आं लुबैयो नोंथांनि सहिखौ मा होननानै लांफैया आंनि माबाखौ सहि लांफैनाय बेनो आं एसेबो मिथिस्लाबाखैमोन सिगाङाव मोनसे मुखुब खामानियाव आं नांथाबनानै दंमोन न'आवनो ओमफ्राय थाबैनो बिसोर लेंहरनानै दहलापारानि गावबुरा रेभिनिउ गावबुरा प्रमद गयारिनि न'आव लेंहरनानै बिसोरो बे खोथाखौ बुंदों जे नोंथांमोना जेनेरेल कास्टआव थांसिगोन नोंथांमोना बिटिआरआव थानो हानाय नंलिया बिटिआरआ थाबैनो जुदि बिनि माबायै मेम'रेन्डामफोर होखानानै दोनाब्ला नोंथांमोना उनावहाय आरो जेबो उपाय खालामनो हानाय नङा बेनिखायनो नोंथाङा सहिया हरदो सहि होनानै हरनाय जादों जों बे खेथ्रआव बेनिफ्राय सहि लांफैग्रा थांनो साननायफ्रा सोर सोर दं सहि लांफैनायाव आं नुनो मोन्दों थांनानै आंनि सिगाङैनो बिसोर दंखायोमोन सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा जिरायनानै दंबाय थायोमोन आंखौ नेनानै दंमोन ओमफ्राय साइकेलजों थांनानै बिदिनो हाखु दाखु थांब्रबनानै आं बेखौ बयखौबो होजोबनाय नुनानै सहिखौ बयनिखौ नुनानै आच्चा दे जाथोंसै होननानै सहिखौ हरनाय जादोंमोन आरोखि खिन्थु जोंनि जों बेबायदिखौ लांनानै बिसोरो राजनिति गेलेहैगोन जों बेखौ सानाखैमोन नङाब्लाबो आरो आं बेखौ सानाखैमोन आरोखि खिन्थु बिसोरदि थांनानै बे बिटिआर एकर्डनि थाखायसो बेबायदि खालामफैदों आं बेखौ मोजां नुहुराखै आरोखि जों गावरब हिसाबै जोङो निउट्रेलावसो थानांगौ आरोखि जों निउट्रेलनिसो मानसि बर्थमानाव ओरै इउपिपिएलआ सरकार खालामगासिनो दङ सरकार नामा सालायगासिनो दङ जों बिसोरजोंनो दा थाफानानै जों खामानिखौ मावगासिनोबो दङ बिथांमोननि हेंथायै नोंथाङा माबाफोर राहा लागोन नामा बिथांमोननि हेंथायै आं राहा लानायखौ सानाखै जाहाथे जोंखौ बेबायदि जाहाथे माबायाव जाहाथे जोङो फासाया आं बेखौल' बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो जोंखौ बेबायदि खैफोदाव खोलैनाङा जाहाथे खुलुमबाय आं फनिन बसुमतारी आं कासदहानि गावबुरा आरो थारमाने थांनाय बै माबा बिटिआर एकर्डनि एगेन्स्टआव जानाखि केस जादोंमोन बे केसनि हेंथायै आं फंनैसो मिथिनो रादाब बे बड'लेण्ड रादाबनि थ्रुयै आं मिथिहोहरनाय जाबाय आरो हेंथाया फार्स्टआव जोंहा सिगांनि एक्स एमपि माबाया सानसुमा खुंगुर बसुमतारिया बियो बबेनिफ्राय फन नाम्बार मोनखो आंनो फन नाम्बार हरग्रोदों फन नाम्बार हरनायाव बे बुंदों दि सहि होनांगौ मानो सहि होनांगौ माने जोंनि गामिया माने गुबुन हारसाफ्रा गासिबो लेखा बिलाइखौ होजोब्बाय खिन्थु माबा बि केसखौ होआबा जोंनि गामिया माने आउटआव थांसिगोन आरो बिदिमोन खोन्थाया दा बिदिबा जोंबो गिनाय सफैबाय माने जोंनि गामिया आउटआव थांबाथ' जोंथ' सिगांनिफ्रायनो माबाखा बेहायनो दंखायो बेहायनो थानो लुबैनाय हिसाबै माने आं बे सहिखौ गावसोर लेंहरनाय हिसाबै थांनाय जाबाय आरो थांनाय जानानै
बेहाय बे माबाखौ होनाय जाबाय बे सहिखौ सहि होनाया माने मा जुडिसियेल पेपार खिन्थु लिरनाया जेबो गैया बेहाय खालि जोंनि सहि आरो सिल होनानै बेहाय फैबाय थिग सानथामसो उनाव आरो बे खोन्थायानो आरो फैबावबाय आरो बे फैनानै बुंबावबाय माने खोन्थाया सहि नांबावगौ आरे दाख्लैथ' लांखांबाय सहि दिनै माने सहिबाव जाबाय आरो ओमफ्राय बे खोन्थाबाय जों बे बुस्थुखौ दिल्लीनि हाइ कर्टआव माबा सुप्रिम कर्टआव होबाय बे केसखौ जों सुप्रिम कर्टआव होबाय दिल्लीनिफ्राय बे बिथोनखौ हरदों माने मा नोंसोर हाइ कर्टआवनो होग्रो हाइ कर्टआव हायाबा जों सुप्रिम कर्टआव राहा लागोन बेखौ बे खोन्थाखौ बुंनानै दा आरो मोनसे सहि लांबावनानै बे हाइ कर्टआव होनाय जादों आरो सहिखौ सोर लांफैया सहिखौ जों बे सारानो फैनानै बे मोनसे दलहापारायाव ज' जानानै जों गासिबो माबा जादों आरो मा होनो हरजादों गामि दानख' जासिगोन होननानै थगायदों नामा थगायाखै जोंथ' दाबो एक्जेक्टलि बुंनो हाया खिन्थु गामिया बैसोर हरग्रोनाय हिसाबै गुबुन हारिया हरग्रोनाय हिसाबै बिसिना लिस्टआव फैयोबा नोंसोर उनाव जेबो मावनो हानाय नङा बे खोन्थाखौ बुंदों आरो बे माबाखौ होआबा उनाव लिस्ट फैखांनायनि उनाव जेबो जानाय नङा बिनि थाखायनो जों हरग्रोनांनाय जादों आरो दा नोंथाङा मा सानो आंनि बुंनाया मा जोंथ' गावबुरा मानसि निउट्रेलनि मानसि दा माबायावबो नुबाय मा होनो बे प्रसेसन खालामनायावबो नुबाय जोंनि नामा दङ बे रेड सिहाजों आंनावनो माबायाव फैदों थारमाने आं बे बुस्थुखौ सिगाङावनो जेला लांनो हेलाबो आं अनेक मानसिनाव सोंग्रोदोंमोन आरो बे हरनाया मोजां जागोन ना हरा मोजां जागोन होननानै दा गासिनावबो गिनाय दं माने गामिया थांजानो गिनायनि दा बिसोरबो बिथोन होबाय नालाय हरनाया जेबो जानाय नङा दे होननानै बेनिफ्राय थाङै थुङै नै उनाव बिदि घटनासो जाहैबाय आरो दा जों गावबुरा हिसाबै जों निउट्रेलाव थानांगौ नालाय जों बे कर्टनि एगेन्स्टै जुदि केस होदोंब्ला बे केसखौ जों होनो हाया माने जों निउट्रेलनि मानसि बेहाय जों थानाय नङा जों जा बे माबायाव जों आखाइ थिखांनाय माबोरै खालामनांगौ जों प्रसेसखौ नागिरनानै बेखौ उइथड्र खालामनाया साबसिन होननानै आं सानो आरो खुलुमबाय आं दा नै निउसनि गेजेरजों फोरमायनो सानदोंदि दा बड'लेण्ड रादाब आरो निउस लाइभ आरो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोनखौ खुलुमबाय दा आं कुमरगावनि गामिनि गावबुरा हिसाबै फोरमायनो सानदोंदि जों दाख्लै बावैसो हाइकर्ट एगेन्स्ट बिटिआर PIL केसाव सहि हरनाय जादोंमोन बे सहि हरनायनि जाहोना जोंनि जिखुनु बर्डार एरिया बे एरियाया बिटिआरआव लाफानाय नङा होननानैसो जों सहिखौ होनाय जादोंमोन आरो ओमफ्राय दा बे केसावहाय जोंनि लिस्ट दङ ओमफ्राय जों एगेन्स्टआव होनाय जायाखै आरो जों माबा मोनसे मोजां थाखायसो होनो सानदोंमोन आरो ओमफ्राय दा बे केसाहाय उल्थासो जानानै दं दा बेखौ रायजो राजाफ्रा माबा सानो नामा जों बेखौहाय गाज्रि मोनजानो थाखाय सहि होनाय जायाखै आरो माने नोंथांमोना बिटिआरआवनो थानो लुबैयो औ जों बिटिआरखौ लुबैदों आरो दा लिरनायाव सिगनेसार लांनायाव पेपाराव बिटिआरनि कर्टनि हेंथायै केस होगोन होननानै माबा जेबो लिरनाय गैयामोन लिरनायथ' गैयामोन जोंखौ माने बिदि जास्ट बिदिल' होनफैदों आरो माने नोंसिनि बे जिखुनु बर्डार एरिया बेयो बिटिआरआवहाय गोलैनाय नङा बिसोरो डिस्ट्रिक्टआ बङाइगाव डिस्ट्रिक्टसो जाहैसिगोन नोंसिना होननानै बिदि बुंनायखाय जों गामिखौ बासायनो थाखाय बे सहिखौ हरनाय जादों गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ
सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।